नोंना मोजां मोननाया 5 नाम्बार ना 6 नाम्बार मोनलाय माथो जेबोखौनो खबर लाला आलाय सोर मोजां मोननायब्रा फाग्लालाय गावनि सबजिखौनो बावलायबाय बियो बै सालबायरा ना माथियाख' 4 नाम्बार ना 6 नाम्बारा है बेफोरखौनो लालाबाय थायो नामा गोदान गोदान मोननायाव बा मोनबानो लायो नुवाखै नामा हनै सासे फैलायबाय गावदांदांनो बेखौ हागोन नों प्रप'ज खालामनो हायो हागोनथ' हागोन दे नायथारनि नोंखौ दे बिदिब्ला नायबाय था नों ओइ सिस्टार अथ'लाय मानो माबा बाथ्रानि थाखाय लाखिदोंमोन आंखौ बेयाव ओइ सिस्टार नोंखौ जोबोद मोजां आरो समायना नुथारदों सेक्सिनो गुदुं गुदुं हाव हमलाय लांबाय थादोंमोनलाय नोंहालाय बयफ्रेन्डफोर गैयाबा आंजों जानो हागोन आंलाय इउ ननसेन्स नों नोंनि बिनानावखौ बुंहैथा आं न'आव थांनानै वाह एसे गरम दिनैनिफ्राय आंखौ बेबायदि दा बुंसै आरो खोनासं आंखौल' नङा गुबुन सिख्लाखौबो बेबायदि दा बुं मोनबायना एबार जानाय नंला नोंजों मा जाखो मोनथिया सोर सेंग्राथाय माबा आलथु फालथु गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंगासिनो दं मालाय बेफोरबायदि लामा दथायाव थाना कलेजनिफ्राय फैनाय सिख्लाफोरखौ एदावनो मा मोजां मोनो कलेजाव फरायनाय सिख्लाखौ एदावमोन आंनाव बबेयाव लिरनाय दं ओइ जानला मेनला मा जानला मेनला खोथा बुंलाबायदों नों बेयाव जौ लोंनानै सिख्लाफोर एदावनो नों जायगा मोनाखै मा जादों बेयाव मा जादों सार बे जौ लोंनानै लामा दथायाव कलेजनिफ्राय फैनाय सिख्लाफोरखौ एदावगासिनो दं नंगौ नामा साला नोंसोर बायदिनि थाखायनो समाजा गुबुंले जालांबाय थानो नागिरदों ओइ कनस्टेबल हम बेखौ थाना लानानै थौ नायगोनब्रा नोंखौबो थौ गारियाव गाखो सिख्ला एदावग्रा साला साबायखर जेम्स आंखौ बासायनायनि थाखाय इट्स अके